미즈람니 리양로 त्रिपुराव कांचनपुर ताई दामसराव फाई दंफैनायर' बिसि गोदोक मांगै दंखा मासाया मानंगिया हायखि बरंनो केंद्र सरकार नायनायखा मरबो बरंनो तंथायरना नांगानो बरं इंडियानि बरंनो एबं बरं त्रिपुरानि थानाय बरंनो ताबु त्रिपुराव हापुं हातायो बरंनो ताबु पुनर्बासन रिहेबिलिटेशन नायमानि अब पास थांखा आरो बर' पपार कांचनपुर पपार पानी सागर नाया बर' बुरो नाय रनानि नाय हासो खापुंग न रना नायो आबनो तुइसे फातानि बरफ फाइनाय र कक बांगै ताबु बरफ स्ट्राइक खाइदों आरो बिसेसकाय मिजोरकबो जम्पु हिलनिबो बरंनो दुमसाइदों ताई आबनो रुगै बरफ खरंनै जान आरिखा वानसा खरकसा तिप्रासाखाय फायारमेन सागिरि खाइदों फायर सार्भिस डिपार्टमेंट बथां तंथानि बन तक थारका वाक तक बुतुई बुई बन बुथारका आबनि यागुलो जों तिनि तिप्रासारक जतन बुखा खामै तंखा मुक्ति खलाय तंखा अमनि यागनि यगनानि बाहाय लामा अब कि अमतिखे मामुंदा ओंगै थांसिनाय आबनो यगनानि बागै तामु खलायताय तिनि अरनि जत पलिटिकल पार्टी रक वानसुंगानि बाता किन्तु वानसुगिया अब बाइके वानसुगियानि मान दरसा सानो तिनि एडिशन अपन सकागिनाय स्टेटहुड खायै भारतनि संविधाननि 2-3 दारा सानै जों तिनि बायजों उसिनाय नै ताई दरसा सावो तिन हानो ताम बांनाय ताई दरसा सावो मोर पावर बाइन चुगु ताई दरसा सावो ऑटोनोमस स्टेट बाइन चुगु ताउ जों वानसुंगा बाता ताई दरसा सावो एनआरसी अबर मानखाइन चुगु नै तिनि जों नायसिदि ताबुले सिक्स सिडिल सानपुरबो गोबां मा बेजालंखा कक बांलायखा नांलायखा ताबुक जे स्टेटहुड सानै तंथिनि अरबो केबेंलाय दङ ताबुक सादि तमुंथिनि थानि हुम पावर तंखाय कांचनपुर बरक जोंना हायजा खायमान खामु कांचनपुर काफुइजा तंमान खामु मा मान खामु माया मांला आबनि बाङैनो किरिजागै ओ जे ताबु नागरिक मंच हनै जे उगै स्ट्राइक खाय तंनाय बरनो मुसंनानि बाता बकि पपारो दाना नायबा बबा हासो खापुं सोंना नायो तामना आमनो सुदु सयलायलिया सया बर पगै थांगा 1931 साल राजानि रिजार्व तंमानि कांचनपुर आ कांचनपुर सस्ति समितिनि बुङै नाखा एवं 1941 साल 43 साल जे लाख लाख बर फायै राजा नुआखाइला रायतनि फ्रु त्रिपुरा चितंमानि चितगै जागार मानि आ जागारनाय रक्ताबो जे नक फांनोसे ताबो हारिया नै मिसिल मिटिन खाय बरक जान आरि दङ ताबुक जे लिडार तंनाय र जे पलिटिकल लिडार तंनाय र आं कयनामुसुं फाइदि खरां बाक्सांगै खा बाक्सांगै स्टेटहुड सान्थिनासे अमनि साराताय कायसा लामा गरै अर नायनाय दि जों नुगुजागु केंद्र सरकार हाय आइन खायरमानि सुसे बरक 144 दारा आइन आबनो सुदुसे लेवारामु तिरुबुई कादुलुई काखिमि मिसिल खाय मिटिं खाय तंमानो तिनि उ सिगाङो थांनाय इंको दसरामो केब नीति कासलायपुरु मुंसा खायसे कखाचिन बरनो अमो हायके गोबां गत नांखा जेमन नम दि तिनि अर राजन्तायंखा तिनि बरंनि नक सकान ताई कुनावो नक सका बर खरताम बुथारका कुनो बिचार करै मुंसा करै ओ बिचार साब खायनाय खायमिया कारण जानि थानि हुम बुइन थानि न बरक जेसे खायपनो ताबु गिदि तं अमहाय जागाव अमहाय परिस्थितिबो जों तिनि अमहाय जे बुथारजांमानि न कन्डेम ना सिलायनानि सेलेंनानि बाता ताबुक त्रिपुरानि जत बररक tamong tongka sengkai political lies, political
थिंकिं खायसे दंलायसिउ आसलखाय जोंनि बर'नो मोथाङै पार्मानेन्ट सेटेलमेन्ट पार्मानेन्ट सलिउसन खायख्लांनानै आबो केबो वानसुलिया वानसुखाय तिनि हायिया वानसुखाय अमा हाय जागा सकपाया कक बाक्सा खुबुसेन बरले रिसिम हाय खिग्रक थानसा आरो जत पलिटिकल पार्टीनो दं अंको नागरिक सुरक्षा अंको कमिटी आबो अ मिजोरावखाय बुकतेखाय दुमसाय दंखा तिनि मिजोराव सोंना मुसङो सालसा काঞ্চনपुर बा पेसारथल निनि खेदासरा जत बं बर लमै थांखाय नों मिजोनि कन्डिशन तामुंनाय आबोनो नों तिनि वान सुबिदा नाय मिजोरावखाय वान सुनाय नों अर जम्पु हिलो तंमाना नो कामखायै नर खेतें वान सुगिया नर तिनि तांगै वान सुगियाङै तिनि हायङै दं अबनि बागै जत पलिटिकल पार्टी ताबुकजों कक बाक्सा थानसाङै स्टेटहुड सानै नेक्स्ट जेनेरेशनाव मोथाङै खालामनानै नेक्स्ट जेनेरेशननि बागै पार्मानेन्ट सेटेलमेन्ट खाय खालामनानै आर'से वानसुंनानै बाता दिनै हाय अरय परय इंगै दंखाय सुग्लिया आव सरकार फाइब बुइनो कांग्रेस फाइब बुइ सीपीएम फाइब बुइ बीजेपी फाइब बुइ साबो तंसिनि किच्छु करिखाजों ताबो बर पुरा बनि यागो कब्जाव अरसों हायजे रोख्लायनाय सामनो रोख्लायनाय जे बरसे अरनि एक राजा राजा माने चीफ मिनिस्टार फाटानि फाइनिसि चीफ मिनिस्टार नङै दंफायो अमाहाय जागाबो दंलायै जों त्रिपुरानि तिप्रासार तामुइ जों तिनि अमाहाय खाबाक्सा खुबाक्सा नङै मालांलिया अमनि बागै जों जतनो कबंना मुसुङो आं जारा त्रिपुरानि तिप्रासारनो फाइदि जत सिकित जत लेखापरा गोरों गोनां गोरै बेबां गोरों सांगै खरां बाक्सांदि ए दार्जिलिं गुरखालेण्ड हाय ए बुडुलेण्ड हाय अमाहाय केसे जों माना नांनाय हाय के माया कारण अरन जों नायनिख्या एक सालसासो अरननि 0 पॉइंट थानाय ताबो बाक्सा सावो 20टा पॉइंट 20टा सीट बायनो जों कापि मिजोरामनि बिहारनि हायनाय बिहाराव कांग्रेस खायबो बिहारी बीजेपी फाइबो बिहारी नीतीश कुमार फाइबो बिहारी आरो जेसेबां फाइदि बिहारी अरंखाय नों 20टा सीट माननानै कक बाङो बाहायके कक बां 20टा सीट ताव जों मात्र 13टा सीट जों मेजरिटी अ मेजरिटी सीट ताई बाकी हिंखाय गुबुननि दफाराव भोट दियांखाय जों पास खालाया बाइके साइमान नों अरवा आं जों 20टा सीट बुसाय चीफ मिनिस्टार होनाय आबो इमां से इमां सिक्स दिनल सालायफ्रो जों तिनि गोबां मा बर कासुका थैरनाय जाननाय सिक्सिलिया सिक्सिल मांखा ताबुक सिक्सिल अपग्रेडेशन से दरकार खायनो स्टेटहुड बेस्ड ऑन सिक्सिल अंडर आर्टिकल 2 and 3 मेघालय बा सालसा ऑटोनोमस स्टेट तंमानि बर स्टेटहुड सांका स्टेटहुड सानै 72 मांखा मिजोराम सिक्सिल तंमानि ताव स्टेटहुड नागालैंड सिक्सिल तंमानि ताव स्टेटहुड लामा एकदम सराय लामानोसो जों लामा खन हिमिनलायो ताबाय हिम बाक्सा सरकार थांनानै बाक्सा जेनेबा बाक्सा एनआरसी बाक्सा ऑटोनोमस स्टेट बाक्सा ग्रेटर त्रिपुरा अमा हायके इंलांलिया किसा काहामखाय बख्रंनि जों तेलकार खैवान सुगुइ जों थनांनि त्रिपुरानि तिप्रासारंनो 12 लक्षनो जे एडीसी तंनाय रंनो स्टेटहुड लाङै जों थैबो सान्तिंनाय जों तुमं बुरा खावै थैमानि यागल जों शान्ति तंला चिनि फला अ फलानो चिनि शान्ति खायना बागै जत अमहाय तेबो गत नांनाय ताई केबो रक्षा खालामिया स्टेटहुड मायाखाय नों जेसेबां चिरि खबै साइ दंदि मुंसा नों माया बाइके माया आबो सिजा पुरा फुल प्लेजेड स्टेट आइन प्रणयननि क्षमता बयनि दफानि यागो बरक गोबां दफानि यागो बरक माइनरिटिनि यागोया जत सीट 60टा सीट 40टा बरंनि बरक जेसे खायबो ताबो 6 सालनो तालनो साल खायबो मानो खायबो दंगो जोंहाबो नुगु ताबो चिनि बरक गोबां मा एमए पास बीए पास इंजिनियर गोबां मा बरक पास खायजा बेकार खाथगै गोबां मा लेबारगिरि खायमा दंगो एबं गोबां मा सामुं खायमा दंगो माया मुमा बुफानो पुसि मालिया बसाइजों जानानैसे लामा करिखा
अबहाय के जागाओ जों दिनै दंमानि आबोनि बागै आं जत त्रिपुरा सारंनाव अ ताबुकनि जे जोंजाल अब ताबुक थाग्ला अमाहाय दिनै तामसिकामो गन्दा सराबो खालायमानो आरो गन्दा सराबो खालायनो सप्रागमानो निनि छयलेंटाबो सप्रागमानो निनि सामनोबो सप्रागमानो मनोबो सनागमानो जत जागा 82 माइलबो सप्रागमानो निनि कम्पेक्टनेस एरियायावबो सप्रागफायमानो कारण बर तरु कम्पेक्ट फायो बाङै दङ दिनै फायो खोना बरनो जागारो आबोनिखे कुनो कखरै प्रतिबाद करै आबोखाय सरकार एकदम सिरिं सिरिं तमा कांग्रेस तमा बीजेपी तमा कम्युनिस्ट जत सिरिं सिरिं yang jengkai walai leu sawo sawalai CPM ni tiprasa IPF ti tiprasa na sejau INPT ni tiprasa IPF ni sejau IPF ni tiprasa INPT ni sejau BJP ni tiprasa IPF ni sejau Congress ni tiprasa INPT ni sejau sejalai mang nogo cakak paisa nungui kok salainya ni sini engko kerika kesan-kesan ni boyor kerja. Oh, tunggu jauh tipra ni tipra sarong no sikla, darah sikla, thai kokja, nong thanibo ang koyo, padiseng, tancanggui, oh tipra len naharui, paramanen solution kai kelang nani, ebong nini sit ni gotia, nini power ya, political power, jeta tipra len as statehood, aro seseng. याकुं बारक लायै खा बाक्सा खुब बाक्सांगै जत तिप्रासा पलिटिकल पार्टी न खरं बाक्सां नाबगै कबगै चिनि तिप्रासानि थनांनि पार्मानेंट सेटलमेंट न क्लांना बागै जत न आं कबगु फाइजा बायदि खाता तैसिदि ता नासिलाय लायसिदि ता जलिसिदि ता सेलें लायसिदि हामजा लायदि ताखुक बाय ताखुक नेता बाय नेता पार्टी बाय पार्टी हामजागै फादि जों गोरोंसां सिदिनै जत्तनो कबगै आनि कक अरनो मथाका चिनि चबा ए लखथुन तिप्रा लेन लं लिभ